नै ना बोथियाया बिलाइजों जानोसै बिलाहिजों बिलाइखौ एसे रुगारना लादो मा होनो माबाया खारनायनि थाखाय बिगुरा ना बोथिया नै नै गोदान दहायसो फैथारदों अनलाइनाव अर्डार खालामदोंमोन 200 टाकानि अफार मोननायखाय मा होनोमोनलाय नामा प्रेसार ग्राइन्डार माबा खालामनांगौ बेखौ मा थुख्रुआ हाखावाबो मा हाखाव जाबाय गेब्लेजोब्बाय बुरजा जाजोब्बाय सं वा हरै गेब्लेजोब्बाय गोथांखौ हागोन ना हायालै गोथांखौबो हागोनब्रा बेगरखौ गारनोसै सरसां मा होनो मोनबायानो बिदिखौ टुक टुक बानायबावा बेगर गैया बिगुर गैया बिलाहि गोथाव गोथाव मोनबायहाय नै ओंख्रिया गोथावनो वाव लाथाब लाथाब